Hello everyone, रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिननाय जालायबाय। नैबे समावहाय आङो सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय आरोना। आपडेट्सखौ होलांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो एसे। बिदिब्ला आपडेटखौ होनायनि सिगां आङो एसे नोंथांमोननो नैबे ड्रेगन फिथाइखौ एसे दिन्थिनो लादों आरोना। एसे दिन्थिलांनो नोंथांमोननो माबायदि जाखो। थाइफा थाइनै मोनहांबाय आरोना। एसे दिन्थिलांनि नायलांबाय थादो। ड्रेगन आबाद नै थाइहांदों। नै दाखालि थाइनायफ्रा बेफोर फैगासिनो। नैबे गाज्रि जाबाय। नैबे नै बेबायदिनो फिथाइफ्रा आरो गाज्रिबो जायो। नै फिथाइफोर लाबोहांगासिनो देरस्र'बाय सोरबा सोरबा नै आरो बेहायबो दङ नै वाव नै थाइलाबायदों आरोना। नै बिथिंबो दंलाजोबो थाइलागासिनो नै। नै फिसा फिसा दासो मायाबा बेबायदिनो गोदान फैबावदों नै। बेफोराव दंलाबायो। बेयावबो दङ नै फिथाइ जाजोबगोन आरो बियो फिथाइयानो फिथाइ नै बेयावबो दं नै देरबाय बियो एसे। फिथाइफ्रा नै नायदो नायलांदो फिथाइया नै बिदिनोसै आरो देरथ'वाखै। थाइसेयाथ' मोनबायानो नै गोजानो नै फुरा मोनबाय। वाव नैबेयावबो थाइसे दङ नै। मेन आपडेट्सआवहाय फैदिनि आङो एसे नोंथांमोननो आबादखौ दिन्थिबाय आरोना। गोलाव जायो भिडिअआ, बेखायनो आङो बारा दिन्थिबाय थानो सानाखै। जोङो बयबो मिथिखानाय जोंहा PM किसान 23 नाम्बार इनस्टलमेन्टआ हाबनो थांगासिनो दङ आरो जोङो बयबो मोननो थांगासिनो। जायफोरा बेबायदिनो मुंफोरखौ लिस्टआव मोननो हाबाय बयबो मोननो हागोन। आरो चेक खालामनानै लादो। जोङो वेबसाइटआवनो चेक खालामनो हाखायो। दाखालिबो आङो मोनसे भिडिअ हगारदोंमोन। बेवहाय जोङो माबायदि चेक खालामो ना। जों बयबो मिथिना मोनखायो। गुगोल्सआवनो चेक खालामनो हाखायो। चेक खालामनानै लादो। आरो जायफोरना मुं दं ना मोनसिगोन आरो 23 नाम्बार इनस्टलमेन्टखौ मोननो थांगासिनो। जोङो गोबांथार खौरांफोर ओंखारबोनाय नुनो मोनगासिनो दङ। बयनाबो गासैबो एकाउन्टफोरा थिगैनो दंखायो जानांगौ ना। फैसाया थाबैनो एकाउन्टआव क्रेडिट जानो थांगोन। जुन दानाव हाबनायनि गोबां चान्स दं आरोना। गोलाव खालामला बिदिब्ला जोङो नेनानै थानि नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय बाय।